वेलकाम बेक टु गोरलै चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो जों दिनै बे साइन्स पार्टखौ बुजायनो नागिरदों। साइन्स पार्टनि जोंहा बे चेप्टार 9आव मोननै पार्ट थांबाय आरो बे जाबाय थामथि पार्ट। स' थामथि पार्टआव नोंथांमोना सोलोंनो हागोन। जोङो बेवहाय सावरायगोन संखांनाय फारि जौगा सोमोन्दोथिफोर, थामहिनबा ट्रेसिं इभोल्युशनारि रिलेशनशिप। जों सिगांनि भिडिअ सावरायबोखांबाय महरसे अंग माने मा, बेनिफ्राय आरो जों सावरायबोखांबाय महरथि अंग माने मा। स' फरायसा बिथांमोना जायफोर सिगांनि भिडिअखौ नायाखै बिथांमोना सिगांनि भिडिअखौ नायना लाब्लानो जाबाय। दा नैबे टपिकआव संखांनाय फारि जौगा सोमोन्दोथिफोर, बे टपिकआव मा फोरमायदों बेखौ जोङो डिसकास खालामसै। बेवहाय मा लिरनाय दङ, जेब्ला जों फारि जौगायारि सोमोन्दोथिखौ उनसंनो नाजायो अब्ला जों आखुथाइफोरखौ माबोरै सिनायो? गुबुन गुबुन जिबनि बेफोर आखुथाइफोरा रोखोमसे जानो हागौ मानोना बेफोर मोनसे आगोसार खर'सा जोलैनिफ्राय फोलेरफारियै आरजिजानाय। बिदिन्थि बायदि साननानै ला, दाउ, मानबायग्रा आरो हा दैयाव सोलिग्रा जिबफोर बादिनो आहार सोबग्रा जिबफोराबो थोंब्रै आथिं थायो। थामहिनबा आहार सोबग्रा माने मानसिफोरनियाबो थोंब्रै आथिं दङ। मानसिनि जा सिगांनि फारनै आथिं, सिगांनि फारनै आथिं माने बेखौ फोरमायनाय जादों मानसिनि जा आखाइ फारनै दङ, बे आखाइ फारनैया गोदो बेसेबा बोसोर सिगां बेयो आथिंसोमोन। थामहिनबा मानसिहाबो थोंब्रै आथिं दङमोन बेखौ फोरमायनाय जादों। लासै लासै बे फारि जौगा बेयो दासान्दि मानसिनि महरा, स्ट्राक्चारा बेबायदि जानायखौ जों नुनो मोनदों। बेनिफ्राय दा बेफोरनो जाबाय मोनफा मोनफा सोमोन्दो गोनां हा दैयाव थाग्रा जिबफोर बा आहार सोबग्रा जिबफोर, बेफोरनि जा अंगफोर बेफोर फ्राय एखेयानो मिलायफ्रामो होनना बुंनाय जादों। आरो बेवहाय नोंथांमोना सावगारि 9.5 जों सिगाङावनो मोनबोखादों। बे सावगारिखौ नोंथांमोना नायना लाफिनबानो जाबाय। आरो बेवहाय बायदि रोखोमनि सिनस्रि गोनां जिब भार्टेब्रेटफोरनि गुबुन गुबुन हाबाफोरखौ मावफुंनो महर सोलायनाय मडिफाइ जादोंब्लाबो आथिंफोरनि गुदि दाथाया रोखोमसे। जोङो सिनस्रि गोनां जिब होननानै माखौ बुंनाय जादों? जा मानसिनाबो सिनस्रि गोनां दङ। मानसिनि जा बिखुंथिं मोनसे गोलाव हारा थायो बेखौ सिनस्रि होननानै बुंनाय जादों, सिनस्रि गोनां। आरो थिग बिदिनो मानसिल' नङा, जिब जुनारनियाबो बेबायदि थायो, सिनस्रिफोर थायो। बाट बैफोर जा खानस्रि बेफोर जेबो सिनस्रि गैया। स' सिनस्रि गैयैया जाबाय बे हारा गैयैखौ बुंनाय जादों, गोलाव हाराफोरा गैया। स' बेफोरखौ नोंथांमोना हमनो हाखागोन। दा सिनस्रि गोनां जिबफोरनि जा आखुथाइफोर बेफोर गासैबो फ्राय एखेयानो होनना बुंनाय जादों। बिसोरनि जा गुदि दाथाय बेफोर रोखोमसेयानो होनना बुंनाय जादों। बेबायदिनो मोनसे महरसे अंग हम'लगासनि आखुथाइफोरा रोखायै गुबुन गुबुन हारिसानि गेजेराव मोनसे फारि जौगा सोमोन्दोथिखौ सिनायनो हेफाजाब होयो। दा सोंलु फैदों बेवहाय, महरसे अंग माने मा, हम'लगास माने मा? जों बेखौ सिगांनि भिडिअ डिसकास खालामबोखादों, थेवबो आं बे पार्टआव एसे बुंफिननानै होनोसै। महरसे अंग माने मा? महरसे अंग माने जायफोरनि अंगनि सोमजिखांनाया एबा गुदि दाथाया एखे रोखोमनि, नाथाय बिसोरनि जा हाबा मावनाय बिथिं, हाबा मावनाय खामानिफोरा बिसोरना मा जागोन? गुबुन रोखोमनि जागोन। आरो बेफोरबायदि जिबफोरखौनो बा अंगफोरखौनो महरसे अंग होननानै बुंनाय जायो। दा एग्जाम्पल हिसाबै जोङो महरसे अंगनि बिदिन्थिफोरा जाबाय दाउनि गांखं बा एम्बुनि सिगां आथिं। बिसोरनि जा गुदि दाथाय बेफोर एखे, बाट दाउनि गांखं आरो एम्बुनि सिगां आथिंनि जा खामानि मावनाय हाबा बेफोर आलादा आलादा होनना बुंनाय जादों। जों मिथिखागौ दाउनि गांखंआ एसे आलादा खामानियाव बाहायजायो आरो एम्बुनि सिगां आथिङा, एम्बुफोरा सिगां आथिंखौ बारनो थाखाय इउज खालामनाय जायो। बेफोरबायदि खामानिफोरा आलादा आलादा होनना बुंनाय जादों। स' बेफोरबायदि जुदि खामानिया आलादा जायो आरो बिसोरनि जा गुदि दाथाय एखे जायो अब्ला बेखौ महरसे अंग बुंनाय जायोमोन। स' बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय जिखिजाया गोरलै अंग दाथायनि गासैबो गोरोबथिफोरा आगोसार खर'सा जोलैनि जाहोनाव गोनांथि नङा। बिदिन्थि महरै सावगारि 9.9 दाउ आरो बादामालिनि गांखंनि बागै
जोङो सानो। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, सावगारियाव नुनो मोनखादों नोंथांमोना, नैबे जाबाय मोनसे दाउ आरो बादामालिनि गांखंनि सावगारि होनाय दङ। नैबे जाबाय दाउनि आरो नैबे जाबाय बादामालिनि गांखं। आरो बेफोर मोनसे गावसोरनि बे मोननैनि गेजेराव महरसे अंग जायो। महरसे अंगनि मिनिङा बेनो, आं दा बावैसो बुंखांबाय जे बिसोरनि जा गुदि दाथाय बिसोर फ्राय एखे आरो बिसोरनि खामानि मावनायासो आलादा आलादा होनना बुंनाय जादों। स' नोंथांमोना बेखिनिखौ फरायब्ला बेखौनो बुजिगोन जे बिसोरनि खामानिफोर मावनाय आलादा आरो बिसोरनि जा गुदि दाथाय बेयो सेम होनना बुंनाय जादों। स' बेखौ बुजियाब्लाबो जासिगोन। स' बे गोरलैखा। स' नेक्स्ट जोङो सावरायनो नागिरदों बेगेन्थाइनि बागै। इंराजियाव बुंनाय जायो फसिल। जों बयबो मिथिगौ बेगेन्थाइ माने जा गोदो जुनारफोरा बा गोदो माखासे जुनारफोर दंमोन, जेरैबायदि डाइनासरनि अनगायैबो माखासे गिदिर गिदिर जुनारफोर दंमोन। बिसोर दा थैजोबलांबाय आरो थैनायनि उनाव बिसोरो गिदिर गिदिर बांग्रिं फैनाय बा मिथिंगायारि खैफोदनि थाखाय बिसोर हाजों फबसिन जाबाय आरो फबसिन जानायनि उनाव बिसोरनि जा देहानि बेगें, बे बेगेंफोरा हायाव फबजानानै थायो आरो बेखौनो सरासनस्रायै जों बेगेन्थाइ होननानै मोनथिनाय जायो। आरो बेवहाय मा लिरनाय दङ एसे फरायना नायनोसै। अंग दाथायनि फरायसंनायखौ सोलिफु कारेन्ट हारिसानि सायावल' नङा, नाथाय थांना थायि हारिसाफोरनि सायावबो खालामनो हायो। जों माबोरै मिथिदि बेफोर गोमालांनाय हारिसाफोरा गोदोयाव थांनानै दङमोन? जों बेखौ बेगेन्थाइ मोननायनिफ्राय मिथिनो हायो। सावगारि 9.G नोंथांमोना नैबे सावगारिफोरखौ नुनो मोनदों। बेफोर जाबाय बेगेन्थाइनि सावगारि। आरो बेवहाय मा लिरनाय दं? बेगेन्थाइफोरा मा होननाय मोनसे सोंलु होनाय दङ। स' एग्जामफोराव माब्लाबा फैनो हानाय बेगेन्थाइ माखौ बुंनाय जायो? स' जुदि बेबायदि सोंनाय फैयोब्ला नोंथांमोना बेनि बुंफुरलुखौ ओरैबायदि लिरब्लानो जाबाय जे आं बुंनानै होबाय बेनि बुंफुरलुखौ। बुहुमनि सा बाहागोनि गोदि जनाय अन्थाइयाव हाबनानै थानाय जिब मोदोम एबा जिबनि गोनां बाहागो नङाब्ला जिबफोरा नागारलांनाय सिनफोरखौनो बेगेन्थाइ बुंनाय जायो। स' बेबायदि लिरब्ला नोंथांमोना बेनि मार्कसखौ मोननो हागोन। आरो बेवहाय मा लिरबावनाय दङ? बेवहाय सरासनस्रायै जेब्ला जिबफोरा थैयो बिसोरनि देहाया सेवो आरो गोमालाङो। जों बयबो मिथिखागौ, हमना ला माबेबा मोनसे गोथै मुवाखौ जोङो हा सिङाव फबना दोनोब्ला अब्ला बे लासै लासै सेवलांनो हमगोन, बेनि मोदोम बाहागोआ सेवलांनो हमगोन आरो सेवै सेवै बेयो अनलि बेगिं बाहागोआल' थानायखौ जोङो नुनो मोनो। आरो थिग बिदिनो गोदो समावबो मा जादोंमोन? गोदो बिदिनो गिदिर गिदिर जुनारफोर दंमोन। बे जुनारफोरा लासै लासै मिथिंगायारि खैफोद दैबाना जानायनि थाखाय बा बांग्रिं जानायनि थाखाय हाजों फबसिन जानानै बिसोरो हा सिङावनो फबसिन जादोंमोन। बेनिफ्राय बिसोर बिदिनो सेवनानै बेगेन्थाइफोरा बिसोरनि जा बेगें बेफोर हा सिङाव थादोंमोन। आरो बेखौ जुदि बुरखांनानै नायोब्ला जों बेफोरखौ मोननो हायो। आरो बेवहाय बिदिन्थि होनाय दङ। बेवहाय बिदिन्थि होदों। बिदिन्थि हिसाबै मासे गोथै एम्फौआ गुदुं हाब्रुआव सिथाबना थायोब्ला बेयो गोख्रै सेवा होनना बुंदों। आरो जोबथियाव हाब्रुआ गोरासिन जाबोयो आरो देहा बाहागोनि साब इमप्रेसन थालाङो। गोथां जिबफोरनि गासैबो बिब्दि थालांनाय गुदि संखांफोरखौनो बेगेन्थाइ बुंनाय जायो। थामहिनबा बिदि माबा मोनसे थालांगोन बा बेगेन्थाइबो थालांगोन बा बेगेंफोरा थागोन, जुनारनि बेगें, जायखिजाया दंफांफोरनि एसे आद्रा थालांगोन हाजों फबसिन जानानै। दा बेखौनो सरासनस्रा रावाव जों बेगेन्थाइ होनना बुंनाय जायो। आरो आं दहाय आगोलावसो जा बुंबाय बेगेन्थाइनि सायाव एसे बुंफुरलु, बेखौ नोंथांमोना लिरनानै लानो हागोन। बेनिफ्राय आरो बेवहाय मोननैसो पिकचार होनाय दङ। बे पिकचारा जाबाय बेगेन्थाइनि मोनफा मोनफा बिदिन्थिफोर। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय नैबे 1 नाम्बारा जाबाय बेगेन्थाइ दंफां गेदेर रोदा, बे जाबाय। बेनिफ्राय आरो नैबे जाबाय बेगेन्थाइ सिनस्रि गैयै जिबनि नैबे जाबाय मोनसे बेगेन्थाइ थालांनाय बाहागोखौ बुंनाय जादों। आरो नैबे जाबाय सिनस्रि गैयै ट्रिल'बिट।
दा बेखौ फोरमायनो जों एसे माने आखरखौ क्लियारलि नुनाय जायाखै, मोलेले नुदों। जायखिजाया थेवबो नोंथांमोना गावबा गावनि बिजाबखौ नायफिननानै लानो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे नानि बेगेंथाय, थामहिनबा नानि जा बेगें बेयो बेबायदि जोबथारना नुनो मोनगोन। आरो नैबे जाबाय डायनासर खर' संख्ला होनना बुंनाय जादों। स' डायनासरनि खर' संख्लाया बेबायदि मोदोम बाहागो गैया जाबाथाय अनलि बेगेंखौल' जों बेबायदि नुनो मोननाय जायो। स' बेफोर एग्जाम्पलफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हागोन। आरो बेवहाय बेफोरनो एग्जाम्पला। बेनिफ्राय आरो स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखादों सावगारि 9.10 बायदि रोखोमनि बेगेंथायफोर गुबुन गुबुन रोखोमनि नुजानाय आरो रोखाथिनि मान आरो थिननायखौ गोसो होनोदो। स' जोङो बेखौ सावगारिफोरखौ नुनानै मोनथिखाबाय जे बेगेंथाय माने मा। बेनिफ्राय दा आरो बेवहाय सोंदों मोनसे कुइसन, बेगेंथायफोरा बेसेबां बैसोनि जों माबोरै मिथियो? स' बे मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन। जोङो माबोरै जोङो बेगेंथायखौ बेसेबां बैसोनि होनना जों माबोरै मोनथिगोन? स' बेखौ मिथिनो थांनायनि सिगां बेवहाय मोननै राहा लामा दङ होनना बुंनाय जादों। बे जाबाय मोनसेया जादों सोमोन्दो गोनां होनना बुंदों। माबायदि सोमोन्दो गोनां? दा जों बुहुम सिङाव जावख'योब्ला आरो बेगेंथायफोरखौ मोननाय जायोब्ला सानना लानो हाथावदि सा बिखुंनि खाथिसिनाव मोननाय बेगेंथायफोरा गोथौसिन थोरफोआव मोननाय बेगेंथायफोरनिख्रुइ गोबांसिन गोदान। थामहिनबा जोङो जेब्ला हाखौ जावनानै नायगोन, बबेबा मोनसे जोङो हमना ला हाखौ जावनायनि उनाव जोङो बबेबा मोनसे बेगेंखौ मोनबाय आरो बे बेगेंखौ मोननायनि उनाव आरो हाखौ जावफिनबाय, जावनानै एसे गोथौ आरो जोङो मा मोनखो? बेगेंथायखौ मोनबाय। अब्ला जाय बेगेंथायखौ जों गोथौसिन जावनानै मोनदों, अब्ला बे बेगेंथायखौनो माने बे सिगांनो माने बे बेगेंथाया थालांनाय, थामहिनबा बेयो मा जागोन? बेनि बैसोआ बांसिन जागोन, बेखौ जों बुंनो हायो। आरो जा जों थौले जावनानै मोननाय बेगेंथाय, बिनि बैसोआ गोथौ जावनायनिख्रुइ खमसिन जागोन। स' बेनिफ्राय जों बेखौनो मोनथिनो हायो। आरो बेवहाय मा लिरदों? बेगेंथायनि सम थि खालामनाय। आरो नैथि राहाया मा? नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय जे मोननै राहा लामा, बेगेंथायफोरा बेसेबां बैसोनि जों माबोरै मिथिनो हायो, बेनि मोननै राहाफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय। नाम्बार 1 जाबाय नैबे सोमोन्दो गोनांखौ जों लिरनो हागोन। आरो नैथि राहाया जाबाय बेगेंथाय बेसादनि एखे गुदि मुवानि आइसोटपफोरनि रुजुथाय दिहुननाय। स' बेखौ नोंथांमोना लिरना लानो हागोन, नट्स खालामना लानो हागोन। मोनसे गुबुन नैथि नाम्बार जाबाय नैबे बेगेंथाय बेसादनि एखे गुदि मुवानि आइसोटपफोरनि रुजुथाय दिहुननाय। बे मोननै आदब एबा राहाखौ गोसोआव लाखि। बे आदबा माबोरै खामानि मावो बेखौ दिहुननो थारैनो रंजाथावना जागोन होनना बुंदों। आरो बेवहाय मोनसे मा होदो? नैयाव माबोरै जोङो आइसोटप, थामहिनबा नैथि राहाखौ बेवहाय मावफुंनानै फोरमायनाय जादों। आरो बे जाबाय बेगेंथाय माबोरै थोरफो थोरफो दाजानाय, मोनसे बाक्सआव बेबायदि लिरनाय दङ। आरो बेवहाय मा लिरनाय दङ जों एसे फरायना नायनोसै। हाउ डाज फसिल फ्रम लेयार बाय लेयार, माबोरै माने बेगेंथाया लेयार बायदि माने थोरफो थोरफोयै दाजानाय होनना बुंनाय जादों। बेवहाय 100 निजुत बोसोरनि आगोलनिफ्राय जागायनोसै। जों बेसेबा सिगाङाव थांबाय, दा गैथ'आ। जों 100 निजुत बोसोर सिगां माने घुरायलांफिनदो, सिगाङाव थांफिनदो। खायसे सिनस्रि गैयै जिबफोर लैथो सिङाव थैनानै थादों। हमना ला बेबायदि माने नोंथांमोना नै पिक्सारखौ नुनो मोनखादों। बेवहाय माने जिबफोरा लैथो सिङाव बेबायदि थैनानै दङ, हमना ला बेबायदि। आरो बालाजों फबसिन जादों, बेनिफ्राय थैनानै बालाजों फबसिन जाबाय। आरो बेवहाय मा लिरदों? गोबां बालाया थुबुर जादों। थुबुर जानानै बे गोथै मुवा गोथै सेवनानै थानाय बा थैनानै थानाय जुनारफोरखौ, जिबफोरखौ बे बालाया फबसिनलांबाय। आरो नारसिनथाय मोननानै बाला अन्थाइ सोमजिदों। बेनिफ्राय लासै लासै बे नारसिनथाय जाबाय, नारसिनथाय जानानै बिदिनो बाला अन्थाइ बेबायदि सोमजिदों। बेनिफ्राय आरो मा लिरदों बेवहाय? गोबां निजुत बोसोरनि उनाव बैफोर ओनसोलाव स' जों बेवहाय नुनो मोनखादों
माने बे जाबाय बालाजों फबसिन जाखाबाय। बेनिफ्राय आरो मा लिरबावदों, गोबां निजुत बोसोरनि उनाव बैफोर ओनसोलाव थांना थानाय डायनासर थैयो आरो बिसोरनि सोलेरफोराबो हाब्रुआव फबसिन जादों। माने डायनासरफोरा जा दै सिङाव बिदिनो फबसिन जाबाय, बालाफोरजों फबसिन जाबाय, हाब्रुफोरजों फबसिन जाबाय, फबसिन जानानै बे बेसेबा बोसोरनि उनाव बिसोरनि बेगेंथाइखौ जोङो मोननो हायो। बा जावनानै नायब्ला जों बेगेंथाइफोरखौ मोननो हागोन। बे हाब्रुआबो गोजो सिनानै अन्थाइ महर लादों आरो लासै लासै अन्थाइ माबोरै सोमजियो, बिदिनो माने बेगेंथाइफोरा जमा जानानै लासै लासै बे अन्थाइनि महरबो लानो हागौ, गोरा जानानै। बेखौबो जों मोनथिनाय, गोजौनि अन्थाइया सिगांसिन बेगें गैयि जिबनि बेगेंथाइ गोनां अन्थाइ होनना बुंदों। बेनिफ्राय आरो बेवहाय मा लिरदों, आरोबाव गोबां निजुत बोसोरनि उनाव बेफोर ओनसोलाव थैनानै थांनाय गराय महरनि जिबफोरनि देहाफोरा गोजौनि बेफोर गोजाम अन्थाइफोराव बेगेंथाइ जाहोदोंमोन। स' नैबे जाबाय मोनसे गराय महरनि जिब। दा बेफोर जाबाय मोनसे बेफोरबो बेगेंथाइ सोमजिनायखौ जोङो नुनो हायो। आरो बेवहाय मा लिरदों, गोबां बोसोर उनाव खुरखानाय एबा दै दाहारजों गराय महर खायसे अन्थाइफोरा बुखार जालाङो आरो गराय महर बेबायदि जानायखौ जों नुनो मोनदों। गराय महर बेगेंथाइफोरा नुजादोंमोन। स' बे माने लासै लासै मा जादों, बेदि जोङो महरखौ नुनो मोनदोंमोन। आरो बे जाबाय बोसोरनि उनाव बोसोर गरा खुरखानायनि थाखाय बे जा नुनो मोननाय महर, बेवहाय जोङो नुनो मोनदोंमोन। आरो बे नुनो मोननाय महरा माने गैया जानानै लासै लासै माने मा जादोंमोन, नैखौ जोङो नुनो मोननाय जादों। लासै लासै बे महराव फैफिनगोन। बेनिफ्राय आरो मा लिरदों, बेगेंथाइफोरा नुजादोंमोन, जों गोथौसिन हा जावोब्ला गोजामनिख्रुइ गोजामसिन बेगेंथाइ मोनगोन। आरो जों जेसेबांनो माने नैयाव नोंथांमोना बे जाबाय फार्स्ट लेयार, सेकेन्ड लेयार, थार्ड लेयार, फर्थ लेयार, जों आरो बिदिनो जावलांबाय थाबा जोङो गोजामसिन जा बेगेंथाइफोर बेफोरखौ मोननो हागोन होननानै बुंनाय जादों। दा फार्स्ट लेयार जावबा माने जों बेगेंथाइ मोनाबो जानो हागौ। बेनिफ्राय नैयाव एसे माने थामथि लेयाराव जोङो नैबेखौ नुनो मोनदों। बिदिनो नैयाव माबा मोनसे जिबा थैनाय बा बेवहाय डायनासरनि खर' बायदि जों नुनो मोननाय जादों। स' बेफोरबायदि माने जावलांबाय थायोब्ला जोङो बेगेंथाइफोरखौ मोननाय जायो। आरो जेसेबांनो माने गोथौसिनाव जों बेगेंथाइफोरखौ मोननाय जागोन, आरो नैबे जों सायाव मोननाय बेगेंथाइखौ जुदि गोथौसिनाव मोननाय बेगेंथाइजों रुजुना नायोब्ला, अब्ला नैबे सानाया बयनिख्रुइ माने खम बैसो आरो सिंना जाबाय बे बांसिन बैसो जागोन। बिसोरनि बैसोखौ जुदि रुजुयोब्ला जों बेबायदि मोनथिनो हायो। गोथौसिना जाबाय बांद्राय बैसो थानाय आरो थौले जावनानै मोननाय जाबाय खम बैसो गोनां बेगेंथाइ। दा बेनो, बे बाक्सुआव बेखिनिखौनो फोरमायदों। माने माबोरै थोरफो थोरफो जायो बेगेंथाइफोरा, बेखौ फोरमायनानै होदों। बेनिफ्राय दा फैबाय थाखोयै फारि जौगानाय। स' माने माबोरै जौगाबोदोंमोन थाखो थाखोयै, हमना ला मानसिनि महराबो दासिम माबोरै, माने गोदो माने मानसिनि महरा माबायदिमोन आरो दानि मानसिनि महरा माबायदिमोन, बेयो माने फारि जौगा जौगा नैबे दानि मानसिनि महरखौ जों बिदि मोनफैबाय। आरो फार्स्ट जागायनाय मानसिनि महर बे एसे आलादामोन, जोंबायदि माने बिदि नङामोन मानसिनि महरा। स' बेखौ माने नोंथांमोना भिडिअफोर नायोब्ला मोननो हागोन, इउटुबफोरावबो मोननो हागोन। गोबां भिडिअफोर दङ बेफोरनि सायाव, मानसिनि फारि जौगाबानो इभुलेसन बा हिउमेन इभुलेसन, बेफोरबायदि नोंथांमोना नायनो हायो। स' बेखौ नायब्ला नोंथांमोना मोजाङै मोनथिना मोनगोन। स' बेवहाय थाखो थाखोयै फारि जौगानाय होनना बुंनाय जादों। स' माबोरै थाखो थाखो फारि जौगाखो जों एसे फरायब्लानो बेखौ बुजिनो हागोन। बेवहाय मा लिरदों, दा बेयाव मोनसे सोंनाय सिखारोदि जुदि जेथोगोनां अंगफोर जेरै मेगन बेसोर जगायनाय खाबुनि थाखाय सायख'जायो, मोनसेल' DNA सोलायनायजों बेसोर माबोरै सोमजिखांनो हायो। थारैनो बिब्दि जेथोगोनां अंगफोरा फारि लासै लासै उन जोलैफोरनि सायाव सोमजियो, नाथाय मोनफ्रोमबो गेजेरारि इन्टारमिडियेट सोलायनायखौ माबोरै सायख'नाय, बेयाव माखासे जाथावना बेखेवथिफोर दङ। मोनसे गेजेरारि थाखोआवब्लाबो सावगारि 9.10 नोंथांमोना नै पिक्सारखौ नुनो मोनखाबाय। आरो जेरै मोनसे गुदि मेगना एसेब्लाबो बानजायनाय गोनां जानो हायो, बेयो
मोनसे उदायथि खाबु होनो थोजासे हायो। थारैनो मेगनखौ गांखं बादिनो जोबोद दाखां माने पपुलारखौ होनना बुंनाय जादों, मुंदांखा बेखौ दांखां होनना बुंनाय जादों आरो गोरोबहोनाय एडाप्टेसन बादि नुयो। डायनासर आरो सिनस्रि गोनां जिबफोरनाव थानाय बादि एम्फौफोरहाबो बिदि मेगन थायो आरो बेफोर जिबफोरनि मोनफ्रोमबोनि मेगन दाथाया आलादा फारि जौगा गुदि मोननो थाखाय थोजासे होनना बुंनाय जादों। स' दा बेनिफ्राय जोङो मा बुजिगोन आरो नोंथांमोना बेवहाय पिक्सारखौ नायब्ला नुनो मोनदों आरो बे पिक्साराव मा नुदों, बे पिक्सारा जाबाय मोनसे प्लेनेरिया मुंनि दाब्ले फिलौ। नैबे जाबाय मोनसे दाब्ले फिलौ आरो बेहा जाबाय गोरलै मेगन दङ नै सिगांथिं, माने गोरलै मेगन थानायखौ जों नुनो मोनदों आरो थारैनो मेगन बादि बिन्दोसो जाय सोरां नागिरना दिहुनो। जोङो बेखौ माने मेगन बायदि साननाय नङा, बे माने एसे गुदुं बायदि बायदिसो जों बिन्दो बायदिसो नुनो मोननाय जादों। स' बेबायदि माने लासै लासै बिदि फारि जौगानानै बेबायदि दाथायखौ बेयो मोननो हादों। आरो बेवहाय मा लिरबावनाय दं एसे फरायबावनोसै। आरोबाव मोनसे धोरोम जागायनो थाखाय बानजायनां सोलायनाया उनाव आलादाथार हाबानि थाखाय बानजायनाय जायो। बिदिन्थि हिसाबै गांफोरा गोजां बोथोराव होबथाग्रा जगायो। हमना ला दाउफोरनि गांखौ जों नुनो मोनदों, दाउफोरनि गाङा माने गोजां बोथोराव मा खालामो, गोजांनायनिफ्राय रैखाथि होयो। दा बेफोर जाबाय मोनसे बिसोरनि थाखाय बानजायनाय। हमना ला मोसौ बा जुनारफोरा गोबां गोजां जानानै थायो, जाहोना जाबाय बिसोरनाव जेबो गां गैया बा खोबनो हानाय, गावनि देहाखौ खोबनो हानाय बिदि मा दाउफोर बायदि गांखं गैया। बिदि माने गासैनाबो मा फारागा एसे बेलेग बेलेग जायो। आरो बेवहाय सावगारियाव जों नुनो मोनदों 9.12 बे जाबाय मोनसे सावगारि। स' सावगारिखौ नायब्ला नोंथांमोना नुनो मोनखादों बे जाबाय मोनसे सावगारि। स' बेवहाय जाबाय मा लिरदों, डायनासर आरो गांफोरनि फारि जौगानाय। स' नैबे जाबाय मोनसे मा डायनासर आरो गांफोरनि फारि जौगानाय। डायनासरफोरा माबोरै माने फारि जौगाबोदों बेखौ माने नैबे पिक्सारनि गेजेरजों फोरमायनाय जादों आरो बेनि सानि पिक्सारा जाबाय बेबायदि। स' लासै लासै बेबायदि जोङो नुनो मोननाय जादों। स' बेवहाय एसे फरायना नायनोसै मा लिरदों, अब्लाना मोजां बुजिगोन। नाथाय उनाव बेसोर बिरनाय बानजायनां जानो हायो। थारैनो गांफोरखौ बाहायनानै बिरनो हायाखैमोनब्लाबो खायसे डायनासरफोरा गां दंमोन। जोङो डायनासरफोरखौ नायोब्ला एसे माने दाउफोर बायदि गां थानाय जों नुनो मोनो। बिरनो थाखाय बेफोर आरो बे गां थानाय बा गांखं बेखौ माने बिरनो थाखाय बिसोरो बाहायोमोन होनना बुंनाय जादों। बिरनो थाखाय गांफोरखौ गोरोबहोदोंमोन। अदेबानि बेयो बुजायोदि दाउफोरा मानबायग्रा जिबफोरजों खाथि सोमोन्दो दङखायनो डायनासरफोरा मानबायग्रा जिबमोन होनना बुंनाय जादों। स' दाउ आरो जों डायनासरखौ नायोब्ला एसे माने फ्राय एखेफ्रामानो जायो। डायनासराबो एसे माने गद'आ गोलाव आरो बेसोरना गांखङा बे दाउफोरनि बायदिनो बिदिनो नुयोमोन जों। आरो नोंथांमोना बेखौ नायना लानो हागोन, भिडिअफोर गोबां दङ, बेफोरखौ नायना लायोब्ला मोजाङै बुजिनो हागोन। आरो बेवहाय मा लिरदों, बियो बुंजाथावदि रोखोमसे नुयि दाथायफोरा हागोसार खर'सा जोलै बमिननिफ्राय जौगाबोयो। बेयो थारदि बेगेंथाइनि अंग दाथायनि बिजिरथाया माबायदियै फारि जौगा सोमोन्दोथिया सोलियो बेखौ जोंनो आन्दाज खालामहोयो। नाथाय बेफोर जारिमिनाव मा जादोंमोन बेनि बागै आन्दाजसो। थामहिनबा जोङो बेखौ जा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, बे माने साइन्टिस्टफोरा बेखौ आन्दाज खालामनानैसो बे थियरिफोरखौ होनाय जादों, बुंफुरलुफोरखौ बेबायदि जोङो मोननाय जादों। स' आन्दाज खालामनानै बेबायदि थिरांथाफोरखौ लानो हादों। आरो बेवहाय मा लिरदों, बिदि मोनसे बिखान्थिनि माबाफोर सोलिथा बिदिन्थि दङना? अरनारि थोबग्रा बेनिफ्राय कबि लाइफाङा मोनसे मोजां बिदिन्थि होनना बुंनाय जादों। स' जों कबिखौथ' मोनथिखागौ, बे थोबग्रा माने बे बान्दा कबि केबेजखौ होनना बुंनाय जादों। बेनि बिलाइफोरा माने खोबजोबना लायो, बेखौ होनना बुंनाय जादों थोबग्रा कबि। आरो बेवहाय मा लिरदों, 2000 बोसोरनि बारा सिगां सुबुं माहारिया जामुं लाइफां
हिसाबै थोबग्रा कबिखौ आबाद खालामदोंमोन। स' फार्स्ट माने बेखौ आबाद खालामजेनदोंमोन थोबग्रा कबिखौ केबेजखौ आरो सायख'नानै बेनिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि मैगं सोमजिहोनाय जादोंमोन। फार्स्ट माने मा खालामजेनदोंमोन फ्राय 2000 बोसोरनि सिगां फार्स्ट आबादारिफोरा बे बान्दा कबिखौ माने इउज खालामजेनदोंमोन आरो बे बान्दा कबिनिफ्रायनो माखासे आबादफोरखौ दिहुनना लादोंमोन होनना बुंनाय जादों। गुबुन गुबुन मैगंफोरखौबो सोमजिहोनाय जादोंमोन होनना बुंनाय जादों आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन सावगारि 9.13खौ नायोब्ला नोंथांमोना हमनो हागोन बेवहाय। स' 9.13आव मा बुंदों बेवहाय नैबे जाबाय सावगारि। स' बे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जाबाय मोनसे हाग्रानि थोबग्रा नैबे आरो बेनिफ्राय जोङो मा अल कबि मोननो हाबाय, बेनिफ्राय बिबार कबि मोननो हादों, बेनिफ्राय ब्रकलि, बेनिफ्राय थोबग्रा कबि, बेनिफ्राय गोजा थोबग्रा कबि आरो नैबे जाबाय मा बेखौ जोङो मोननो हादों। स' बे माने नैबे मोनसे हाग्रानि थोबग्रा कबिनिफ्रायनो जोङो बेखिना माने गासैखौबो जोङो मोननो हादों बेखौ फोरमायनाय जादों। स' गोदोनि मानसिफोरा बेबायदि बेखौ दिहुननाय जादोंमोन। स' बेफोरनो जाबाय फारि जौगानायनि मोनफा मोनफा बिदिन्थि। स' आरो बेवहाय मा लिरबावदों जों एसे नायनोसै। बेवहाय जाबाय बेवहाय जों सावगारि 9.13खौ नायबाय। गमामायैनो बे मिथिंगायारि सायख'नायनि सोलाय नंराय सायख'नायसो आर्टिफिशियेल सेलेक्शन होनना बुंनो जायखौ। बेनिखायनो खायफा आबादारिफ्रा गुबुन बिलाइ गोनांखौ सायख'नो हास्थायदोंमोन आरो जों जानाय थोबग्रा कबिखौ सोमजिहोदोंमोन। खायफाया सायख'नो हास्थायदोंमोन होबथा बिबार जौगाबोनायखौ आरो ब्रकलि होनना बुंनाय जादों जायखौ सोमजिहोदोंमोन एबा खायफाया जोलै गैयि सायख'नो हास्थायदोंमोन। जोलै गैयि माने बिबार बेखौ बुं जोलै गैयि बिबार सायख'नो हास्थायदोंमोन आरो बिबार कबिखौ बानायदोंमोन आरो खायफाया मा खालामदोंमोन बाहागोनि बुगाखांनायनि थाखाय सायख'बाय आरो अल कबिखौ मोनबाय। स' बेफोरबायदि माने फारि जौगाबोदों। खायसेया एसेल' गेदेरसिन बिलाइ गोनांखौ नागिरबाय आरो कलि मुंनि बिलाइ गोनां मैगं ओंखारबाय। जुदि जों गावनो बेखौ खालामोब्ला जों सानगौमोनदि गासै बेफोर दाथाय एखे खरसा जोलैनिफ्राय ओंखारबोनाय। स' बेनिफ्राय जों मा बुजिखो जे जोङो बे हाग्रानि जा थोबग्रा कबि बेनिफ्रायनो जों बेफोर गासैखौबो जों मोननो हादों। ब्रकलि, बेनिफ्राय कबि बेफोर गासैखौबो जोङो मोननो हादों। स' बेनिफ्राय जों दा बेनिफ्राय बेखौनो बुजिबाय जे जोङो मोनसे हाग्रानि थोबग्रा कबिनि फारि जौगानायनिफ्राय जोङो बेफोर माखासे जोङो बे कबिफोरखौ बिबार कबि बा अल कबि, ब्रकलि, थोबग्रा कबि बेफोर गासैखौबो जोङो मोननो हायो। आरो बेवहाय जोबथारनायाव मा लिरदों एसे नायनोसै। फारि जौगा सोमोन्दोथि संनायनि ट्रेसिं गुबुन मोनसे लामाया जों जागायनाय गुदि सानस्रिनि सायाव सोनारो होनना बुंनाय जादों। दा गुदि सानस्रि बुंब्ला मा बुजिगोन फरायसा बिथांमोना। दा बेवहाय सानस्रिया जादोंमोन बेवहाय लिरनाय दङ सानस्रिया जादोंमोन दि आजायनाय समाव DNA सोलायनाय फारिफोरा फारि जौगानायनि गुदियारि जाथायफोर। थामहिनबा माने मा जागोन DNA सोलायबोबाय थागोन जे माने फारि जौगाबोबाय थागोन DNA एसे माने चेन्ज जाबोबाय थागोन होनना बुङो। गुदि जाथायफोरा माने चेन्ज जाबोबाय थागोन लासै। बाथ्राया बेनोब्ला गुबुन हारिसाफोरा DNAखौ रुजुनाय बेफोर हारिसाफोरनि दानाय समाव बेसेबां DNA सोलायदों जोंनो मोनसे थोंजों आन्दाज होनांगौ। फारि जौगा सोमोन्दोथिफोरखौ बेखेवथिनो बे आदबा आथिखालाव गुवारै बाहायजाबाय होनना बुंनाय जादों। स' फारि जौगानायखौ जोङो DNAनिफ्रायनो हमनो हागोन। स' DNA लासै चेन्ज जाबोबाय थागोन जेमाननो फारि जौगाबोगोन। स' बेनिफ्राय बेखिनि पार्टआव जों बेखौनो बुजिबाय। बेनिफ्राय उननि पार्टआव जोङो बे चेप्टारनि थामहिनबा चेप्टार 9नि जा आद्रा थानाय टपिकफोर दंमोन बेखौ जोङो उननि पार्टआव डिसकास खालामगोन। जोङो बे फारि जौगानायखौ दावगानायाव जों समान दाखालाम बेनिफ्राय सावरायगोन आरो नोंथांमोना बेवहाय सोंनाय नुनो मोनदों। बे सोंनायखौ जोङो बेनि सोंनायनि बागै जोङो एक्सट्रा माने पार्टआव एक्सट्रा भिडिअ बानायनानै जोङो सोंलु आरो फिननायनि सोमोन्दैबो डिसकास खालामगोन। स' आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिनो हादों
आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोन